बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बैसो जानाय सुबुंफोरनि थाखाय सरकारा पस्ट अफिसनि गेजेरजों मोनसे अनसुंथाइ लाबोदों। बैसो जानाय सुबुंफोरा पस्ट अफिसनि अनसुंथाइनि दारै 20,000 रां मोननो हागोन। नाथाय नोंथाङा बे रांखौ मोननो थाखाय मा खालामनांगोन? फै जों बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मोनथिना लानि। पस्ट अफिसनि मोनसे बिथांखिनिफ्राय दानफ्रोमबो रां मोननो हागोन। नंगौ, दानफ्रोमबो 20,000 रां मोनगोन बैसो जानाय सुबुंफोरा। पस्ट अफिसनि SC/SS बिथांखिनि गेजेरजों दानफ्रोमबो रांखौ मोनगोन। बे बिथांखिया बैसो जानाय नोगोरारिफोरनि थाखाय पस्ट अफिसाव दं। जुदि नोंथाङा SC/SS बिथांखिखौ खुलियो अब्ला नोंथाङा बोसोराव 8% सुद मोनगोन आरो बेंकफोरा जमा खालामनाय रांनि सिकिउरिटिखौ गेरेन्टिबो होयो। 1 जानुवारि 2024 निफ्राय जायफोरा बे बिथांखिखौ लादों बिथांमोनहा 8.2% सुद मोनगोन। बे बिथांखिखौ नोंथाङा 1,000 रां जमा खालामनानै जागायनो हायो आरो नोंथाङा खालि 5 बोसोरनि थाखायल' रां जमा खालामनांगोन। जुदि नोंथाङा बे अनसुंथाइखौ मोननो लुबैदों अब्ला नोंथाङा नोंथांनि साखाथिनि पस्ट अफिसाव थांनानै SC/SS एकाउन्ट खुलिनो हागोन। क'क्राझार नोगोरनि RNB लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।